Naya kay merdem jaha malai Bi khá klap menlai nai Naya da mau ji mojangai buji Ang nang जों थांफानो दानो राजि Agै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस Naya da mau ji mojangai buji Naya gै मोदोमफ्रु जाहा मालाय आंनि गरमेन मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन मोनना मोनथ'वाखै नोंलाय पेमेन पेमेन मोनबायब्ला गौहाटि नोगोराव आंखौ दोनलां मानो जाबायदों नों होरलां होरथां मानो जाबायदों नों होरलां होरथां I am ready agै सोरबा खोनागोन सिरि सिरि I am sorry agै फोरमायदो फारि फारि नों थांथारमारोब्ला माब्लाबा फुङावनो गाखोलांगोन जोंहा सिफुं गारि आगै सिफुं गारि नै आगै मोदोमफ्रु जाहा मालाय खा klap menlai-nai Naya da mau ji mojangai buji Ang nोंजों थांफानो दानो राजि Agै मामब्लेट आंनि टेब्लेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट आं नोंनो होगोन थांनायनि डेट जाहैगोन लोंहैगोन जोंहा सानैजोंल' सेबासे लाबोफागोन नोंनो गानग्रा जोमग्रा लाबोफागोन नोंनो फुरासे Habab ada आंनि ग्रेट नाम्बार 1 Habab ada नोंनो आंनि फालुआन नों लांफामारोब्ला आइ आफानो खिन्थाग्रोनांगोन सिरि सिरि आदा सिरि सिरि नै आगै मोदोमफ्रु जाहा मालाय खा klap menlai-nai Naya da mau ji mojangai buji Ang nोंजों थांफानो दानो राजि Agै जिउनि दिल्ली एक्सप्रेस खोथा गैला आंहा बेवहायनो सेस Naya da mau ji mojangai buji नै आगै मोदोमफ्रु जाहा मालाय Này, nó sẽ muốn mắc lại được hả?